পয়সা খাই খাই ইহতে 8 লাখ 9 লাখ টাকা খাই খাই চাকরি দিয়ে UPPL गभर्नमेन्टआ जे BTC आव साख्रि होलांबाय फरेस्ट डिपार्टमेन्ट लोगोसे VCDC सेक्रेटारियाव थिग बेखौ लानानै जितु रां लानानै 8 लाख 9 लाख लानानै साख्रि होनायनि अजद मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि गोख्रों बिबुंथि लोगोसे लिगेल आरो इलिगेलखौ लानानै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायोब्ला इसेबाबो मोनदांस' हागोन बा मिथिस' हागोन मानि थाखाय नायबिजिरबाय थागोन आरो मानो भिडिअखौ जोबजासिम नाय अब्ला मिन्थिगोन आरो बेजोंनो लोगोसे बिजनीआवहाय ओरैबायसा मोनसे गिख्रंथाव जाथाय दुखुनांथाव जाथाय जे सासे लाइमोनखौहाय गुबुन सासे लाइमोनाहाय स्कुटिजोंहाय सौग्रावनानै गालांदों नोंथांमोना नैबेनि सोमोन्दै भिडिअ बुंलांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लायोब्ला मिन्थिगोन एपइन्टमेन्ट बहुत डिपार्टमेन्टत पोस्ट खाली আছে আমি ডিপার্টমেন্টৰ পৰা খুজি আছে এতিয়া CSP ইন্টাৰভিউ দিব থাৰ্ড গ্ৰেড ফ'ৰ্থ গ্ৰেডটো আমাৰ BTC ভিতৰতে হ'ব আৰু যিখিনি VCDC সেক্ৰেটাৰী বা ফৰেষ্টৰ কথা কৈ আছে প্ৰমোদ হতে আমি পইচা খাইছে বোলে পইচা কোনে খাইছে পইচা খাই ফেলাই ইলিগেলি কেনেকৈ চাকৰি দি গ'ল তো এতিয়া আমি জাষ্টিফাইড কৰি আছে কেনেকৈ ইহঁতৰ চাকৰিটো ৰেগুলাৰাইজ লিগেল কৰিব পাৰি সেইটোৱে আমি চাই আছোঁ ইয়াত পইচা টাকাৰ কোনো লেনদেন নাই পইচা টাকাৰ কোনো লেনদেন নাই ইহঁতে পইচা খাই পেলাই যাহাতাই চাকৰি দি গৈছে এই চাকৰিটো আমি মানুহবিলাক কোৱালিফাইড হয় না নহয় লিগেল সাইটত চাকৰিটো হৈছে না হোৱা নাই যাতে ভৱিষ্যত ইহঁতৰ চাকৰিটো আৰু ঠক নাখায় সেইটোৱে আমি কৰি আছোঁ কোনোবা হাইকোৰ্ট কৰিলেও কোনোবা সুপ্ৰিম কোৰ্ট কৰিলেও ইহঁতৰ চাকৰিটো লিগেল এই সাইটতেহে আমি চাই আছোঁ পাছ বেলেগ একো নাই পইচা খাই খাই ইহঁতে 8 লাখ 9 লাখ টাকা খাই খাই চাকৰি দি গৈছে না চেলাৰী পায় না ইহঁতৰ চাকৰিটো ৰেগুলাৰ কৰিব পাৰিছে চিষ্টেমেটিক আমি চাকৰিটো ঠিক কৰিব বিচাৰিছে সেইটোৱে যদি কোৱালিফাইড হয় লিগেল সাইটত হৈছে সবৰ চাকৰি পাৰ্মানেণ্ট হ'ব বাছ এইটোৱে আমি কৰি আছোঁ বেলেগ নাই একো नोंथांमोना जुदि नैबे भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला मोन्थिदोंआनो जानांगौ BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार मा फोरमायखो आरो मा बुंखो जे मानगोनां प्रमद बर' सारनि जितु सोरखार दैदेननाय समावहाय जे BTCआवहाय फरेस्ट डिपार्टमेन्ट VCDC सेक्रेटारियावहाय जे साख्रि होलांबाय थिग बेखौ लानानै बिथांमोना लिगेल आरो इलिगेलखौ नायबिजिरगासिनो दङ होननानै फोरमायदों जाहाथे इन फिउचार प्रब्लेम जाया थिग बेखौ लानानै आरो खोथा बुंबावदों बिथांमोना जायफोरानोखि लिगेल बिथांमोना मोनगोन आरो जायफोरानोखि लिगेल नङा बिथांमोनाहाय बै साख्रिखौ मोननो हानाय नङा बेनिखायनो बिजिरगासिनो आरो इन फिउचाराव जाहाथे जायफोरानोखि लिगेल बिथांमोनाबो जितु इन फिउचार प्रब्लेम जाहैया आरो लोगोसे सेलारि मोनैखौबो लानानै बिथाङा बुंदों नोंथांमोननो आं बेनि सायाव बांद्राय गोलाव बुंबाय थाला नोंथांमोना जिहेतु भिडिअखौ नायनानै मिन्थिखाबाय बेराफारसेथिं जितु बिजनीनि जितु जाथाय बा जाब्रबथाय मोनसे गिख्रंथाव बा दुखुनांथाव जाथाय जे सासे लाइमोनाहाय सासे लाइमोनखौहाय बर'आनो सानैबो बेनिफ्राय स्कुटिजोंहाय सौग्रावनानै जितु गोख्रों जखम खालामदोंमोन थिग बेखौ लानानै बेनिफ्राय खौरांनि गेजेरजों मोननाय जादों जायबा जखम जादोंमोन जायबा सौग्राव जादोंमोन बेखौ जिउ गोमाबाय होननानै जोङो खौरांनिफ्राय मोननाय जादों गोबां दुखुनांथाव बेफोरबायसा जितु जाथाय बा जाब्रबथाया जाबाय थानाय जोङो खौरांनिफ्राय बा ससियेल मिडियानिफ्राय गोबां मोनबाय थादों आरोखि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै गोबां दुखुनांथाव ना नैफोरबायसा जाथाय बा जाब्रबथायफोराहाय